सोरबा दा मामि बेरायफैदों जा दैमागुरियाव नै दसे जिरायदों बार स्रो स्रो खोलो नांथारदों जि मोजां बारा दिनै मंगलबार ना मामि बोरमा गारि फैगोन ओरै फैनायसो नो थाबायबोनाय मा नाय मा हनै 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 बाबुआ फैदो लासै फै लासैनो नै जै होनदों नै जै होनदों दे नोंहाबो खनदो दे जै होनदो दे मा जै होननाय मानो खुलायखो ओमफ्राय माबाखौ दिनै फालेट खनथारदों दाउआ जि मोजां नुहुरदों आरो मना दङ आबो फैनो आबो फैनो आबो फैनो थांसिनो आब'मोना बाय बाय होनदो दे आब'मोनखौ आब'खौ बाय बाय होनदो थांसै जोंबो थांसैथ' थांसै मोनाबाय फैद' फैद' थांसै गारि गिदिर गिदिरबो फैलाय माथो दैयानो माने एफा मैला फैनाय दैयानो नोगोर मैला फैदों नै गुबुंलेनो दैयानो मानो खोनाया होबायहाय गारिया हौवा फैनायखौनो खोनाथारा ना आरो हौवा थाफायामोन नामाथाय हौवाफोरा दाबोसो बर'ना आंनि थाफानायखाय थाङाखै आङो गाबोन थांनानै नोंलाय सोर सोर नोंबो सिनायाखै गामियाव थांदोंमोन लोगो फुजा दं ओइ सोरबाया फैसानि फुरिखा बारा स्रो स्रो मोजां बाथ्रा आङो दिनै भिडिअखौनो लाखायाखै आरोना बानानै ओमफ्राय दहाय एसे ओरै दैमागुरिथिं बेरायहैनो भिडिअ एसे लानाय जादों आरोना ओमफ्राय दा बेखायनो एसे लानोसै मोनाबाबो लोगोफोर मा देखायनाय जायो नासोनो फैनाय लेखा फरायनो जोंहा सानैजों दसे एबिसिडि फरायनो फैनाय फै इति मा जादों आखायालाय मा नांगौ आं फिसा हिनजावखौनो नै जोंहा बानानै ओंखाम संसै मानैजों मामिया गोरबाय थादों दै गुदुं फुदुंनो मामिनो सोनुआ गोरबाय थादों दै लोंनोनो ना आं दै लोंगोन होन बाजाया नालाय माइया बानायानो एंब्राबाय थायो बेखायनो गान खनफानानै मामिखौ दल' थाहोबाय आरोना बिमा गान खननायखौ जा मोजां खोनासंबाय मानायनाय लोगोफोर
आलु बाथोन रुनोसै ओंखामावनो होफागोन आरोना आलुखौ थाब थाब हानानै लानोसै र'। नै मा होनदों? मानो गाबदों सुनु? सुनु उन्दुनो ओंखारबाय नै गाबलागासिनो। गोमालायनो नामा बिदि? गोमाया नोंहा इसोर इदियाव इसोर दिहुनना लायाखैबालाय बिसिना माबाखौ बुग्लुंलायबाय दा बे जिखौ गलालै नोङो गला बुग्लुंनानै दोनबाय थायो। खोलैनानै गालांजोबलायबाय नोंखौ र' बोरो बेखौ बोनो नोंखौ गाज्रि जाथारदोंना नोङो बोखारबाय थायो बुस्थुफोरखौनो नुवाखै नै सासेया बाजायासैलाय आरोना ओमफ्राय खाथिं हैलायबाय ओमफ्राय आङो दायो मामिखौ एवनायावनो थाब गेन्द्रानो रुथि नानानै दोनबाय आरोना गेन्द्रा रुथिया जागोननो ओमफ्राय ओंख्रियाथ' अनला दंखायो साननिया बेखायनो आलु बाथोनल' खालामबाय आरोना लोगोफोर। नै जोंहा दायो मामिया अनला ओंख्रिजों ओंखाम जाबाय दहाय साननि अनला ओंख्रि मामिनि फेभरेट अनला ओंख्रि मामिया मा ओंख्रि जायो अनला जायो ओमफ्राय थारुन जायो सरजना जायो इदि लिमोननाय ओंख्रि होनबाथाय बिराद गोथाव मोनो आरोना बे मामाया। दे जादो मा दे बुरजा जा सिख्ला देरनांगौ थाब दे जादो दे दै जाग्रो मोनसेबाव